हेलौ एभ्रिवान, मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरो नै आङो नायलांबाय थादो नोंथांमोना। आंनि भिडिअआ बिबारनि भिडिअआनोसै आरो नै बे दाउस्रि आइथें बिबारखौ नोंथांमोना आंनि भिडिअफोराव नुबोबाय थाखादोंमोन ना। बेयो दायो गोजां बोथोर फैनायखाय बेयो दायो मानो गाज्रि जाजोब्बाय आरोना। बेनि बोथोरा थांसिगोन माने थांबायानो आरोना। दायो गोजां बोथोरनि बिबारसो गायनांसिगोन बेयाव, बेनिखायनो बेफोरो गाज्रि जाजोब्बाय आरो मोनसेनो नै माबायदि जाजोबखो। आं बेखौ बुफुजोबना लानोसै आरोना, साफा खालामजोबनोसै आं बेखौ। नांला आंनो बे बिबारखौ। नायलांबाय थादो नोंथांमोना। नै माबायदि जाजोबखो, नै गाज्रि जाजोब्बाय आरोना। बे गोलोम बोथोराव बारग्रा बिबारसो दे, गोजां बोथोराव बियो मोजां बिबार होआ आरोना। होबाबो मोनसे मोननैफोरल' होयो आरोना, मोजां नुवाना बिदिखौ। बुरजा बारबासो मोजां नुयो, बेनिखायनो आंनो बेखौ नांला आरोना। बुफुजोबनोसै आङो, गारजोबनोसै आरोना बेखौ। आंहा बे पटआव मा होनो गोदान बिबारफोर गायनोसै आरोना गोजां बोथोरनि। नै ओमफ्राय खायसेखौ आङो गारखाबायानोमोन आरोना भिडिअ बनायनायनि सिगांनो। जा बुरजाना लाख'नो हाया भिडिअ, बेनिखायनो आङो फार्स्टआवनो गारग्रोजोबनानै जि लास्टआव जि एसे दोङो ओमफ्राय बे लास्टनि एसेखौसो आं भिडिअ लाबाय आरोना। नै बुफुजोबनोसै आं, नोंथांमोना नायलांबाय थादो। गोजां बोथोराव जा मोजां बिबार ओंखारसिगोन ना, आं बे बिबारफोरखौ गायजोबगोन आरोना। गोबां बेगरफोर दङ आंहा गोजां बोथोरनि। आं बिदिनो खनले बायबाय थाया आरोना बिबारखौ। जि बिबार दङमोन बेनिखौनो आं बेगरफोर दोननाय दङ, आं बेफोरखौनो गायगोन आरोना गोजां बोथोरावबो। नै गारजोब्बाय आङो। बोथोर फैबा गायलायदो आरो बेखौनो। दा बोथोर थांनायखाय गारनो गोनां जाबाय। गाराबाबो मोजां नुवाना। रोदा जाजोबना थाबायमोन आरो नै माबायदि जाजोबखोमोन नै रोदाया। बोथोर थानाय टाइमाव अनसि जि समायना नुयो, बेनिफ्राय दा बोथोर गैयिनि समायनायाबो गैला आरोना। बोथोर थांनाय लगेनो महराबो थांफाबाय बिबारनिया। नै बे पटआव आं गोदान बिबारफोरखौ गायजोबगोन आरोना। नायलांबाय थादो नोंथांमोना। आं मावलांबाय थानायखौ नायबाय थादो। जायफोरा आंनि भिडिअफोरखौ नायो बिसोरो नुखादोंमोन आंनि बे दाउस्रि आइथें बिबारा माबायदि बिबार होदोंमोन। जायफोरा नायाखै आंनि बे भिडिअआव थांना नायहैबानो नुगोन आरोना, लिंकखौ होना होगोन आङो। गारजोबनोसै आं नै। बिदिनो बोथोर फैबा गायलायबाय, बोथोर थांबा गारलायबाय आरोना गासै बिबारफोरखौबो। बे पटआव गोदान बिबार गायनो नांगौना, पट गैया बेनिखायनो गारजोब्बाय आरो दोनबाबो समायना नुखालामोन बेखौ। नैबे खादासोमोन आरोना, ओमफ्राय खादा गारनाय आं बेयावनो गायना होबाय आरो। जि मोजांबो बारबाय नै, ओमफ्राय जि मोस्रोम जानानै थादोंमोन हा सिङाव। नै मोस्रोमा जिबायदि बिदैबो गुफुर दंलायो आरोना मोस्रोमनि। बे दाउस्रि आइथें बिबार गारनाय पटआव आङो मा गोजां बोथोरनि बिबार गायगोन बेखौ आं नेक्स्ट भिडिअआव लागोन आरोना। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। नै गारजोब्बाय आङो। थेंक इउ।